हेलो लोगोफोर, नै आं दिनै नोंथांमोनजों गोदान मोनसे भिडिअ लानानै ओंखारफैलायबाय। आं दिनैहाय मागोनि 1 तारिखआव बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। बिदिब्ला थुदो। दायो जों न'निफ्राय ओंखारबोबाय। फुङाव गुसुथार जायोना, बेखायनो जोङो थाब ओंखारबोआखैमोन न'निफ्राय। फुजायाथ' फुंनिफ्रायनो जागायो। मोनफैनानै जोङो ससे थाबायबाय, मानोना गारिखौ जों एसे गोजानावसो दोनबोनांगौ गोनां जायो नालायथो। नै फंबायखौबो लोगो मोनबोबाय। बिहा होखांनानै बेरायगासिनो मालाय। जोंहा दासो मोनफैदों। नै लोगोफोर, बेबायदिनो गुवारथार जायगाया दुब्लिबारि गेजेरावसो जायो आरोना। बे ब्रह्मपुत्र दैमानि खाथियाव, दैमा जिङावनो जाखायो बेयो। बेवहायनो खाथि खाला दखान होजोबखायो। फुजानि जा मुवाफोर नांगौ बेवहायनो मोनजोबखायो, न'निफ्राय लाबोआबाबो। थेवबो आं लाबोखादोंमोन लाबोनाया। आंना जेवारि आरो थालिरखौल' मोनाखैमोन आं दखानाव, बेखायनो जेवारिखौ लाबाय, थालिरखौथ' मोनदियासै आङो। ओमफ्राय नै बिराद मानसिफोर जायो लोगोफोर बेवहाय। बोसोराव खेबसेल'सो जायो। बयबो मानसिफोरानो थांजोबो आरो बेवहाय। नै दानिया आङो सानाफोरखौ रेडि खालामनानै लानोसै। साना एसे सोमनानै लांखादोंमोन आङो। न'निफ्रायनो लांजोबखादों आं गासिबखौबो। गय फाथै फिथाइ सामथाइ होनानै मोजाङै रेडि खालामनानै लाग्रोखाबाय। बेवहाय फुजा होनो थाखाय नेलायनांगौ गोनां जायो लोगोफोर। बिराद मानसिफोर भिर जाखायो बेवहाय। बेबायदिनो आंबो दसे नेनानै फुजाखौ होग्रोनानै लाबाय लोगोफोर। फुजाखौ होखांनायनि उनावहाय आङो दसे बेरायनो होननानै ओंखारबोबाय लोगोफोर। मा मोनो नायनोसै गिदिंनानै। ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर, माने खामखावजोबखायो मानसिफोरानो। सान्दुंजोंनो गोसोम जालायलायगोन सानसेयावनो। नै गिदिंनानै जोङो माबा माबि बुस्थुफोर नायबाय। आब'आ लंपेन्टफोर नायदोंमोन, इनि मोजां दङ खोमा होननानै। ओमफ्राय लानाय जादियासै मोनसेबो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।